बेबायदि बनखौ खननानै फानै न'खरखौ बेसेबां खस्थ'यै खांबावनो नोंबोथ' जेबो खामायनो रोङा आंखौसो होनदों नों बोरै आंखौसो होनदों सानसे बन फाननानै मोनबाथाय साननै उन्दुनानै जायो नोङो मोनबाय थानोसो जिफोरखौनो दानानै एसेबो बिजनेसखौ खालामबायाखै आंखौसो होनबाय थानो सम मोनबाय नोंहा दा दै सोलांबाय आं बुरि नोंलाय लोंदोना एसे लोंजागोन बियो मोदोमबो मावो गाबनोबो ओंखारो आङो अबेनिफ्राय मोनथारो आङो माइफोरखौ मावनो फैनानै बन दाननानै जानो मोनांगौ बर' हिनजावफ्रा खस्थ' जायो माथो खालामनो बोरायाबो जेबो मावनो रोङा बिदिनो मानि जोंहा जेबो न'खराव उफाय गैयिखाय बोराय बुरै बे बनखौनो फाननानै जाबाय बायो सार अननानै निमाहा होदो सार नङा निमाहा होनो हाया माथो खालामनानै जाबावनो सारदों जोङो बेबायदि बैसोआव मेरला खामानि दङ मावना जानो थाखाय सि दानानै जा अब्लानो न'खरखौ थांनो हागोन नोंस्रा फिसाफ्रा साबसे साथाम अबे स्कुलाव फोरोंगोन बे बन फाननायजोंनो खुनुरुखुम गभर्नमेन्ट स्कुलाव फरायो जेबो हायाखै प्राइभेटाव फोरोंनो हाया थगायदोंसो दां थगायदों नोंखौनो बुंदों थगायनो नाङा दानि बोथोराव गभर्नमेन्ट स्कुलाव सोबा मेरला सुबिदा मोनो सरकारनिफ्राय सारदोनैनो जों फैथारला दे खनसेखौ दिनै हरदों सारदोनै आंथ' हरनो हागोन र' आङो रेन्जाराव थांनि गिदिर केसाव दालांसै हेल' सार नै मैनागुरिनि हिनजावफ्रा बिराद दंफां दानगासिनो दङ हगारनो ना हगारा हगारा खालामबावनो दा जोंखौ माबा फरिसा मानो फरायना जानो सार खेबसेखौ हगारनो नामा फिसाफ्रा बिसिना एकदम फोरोंनो खस्थ' खालामो हगारनोसै नामा सार हगारा दे बुरि जाखोदा सानाथ' हगारा होनदों नोङो जोंनिफ्राय 20 थाखासो लानानै हगारदो सार एसेल' जायो एसे माखौ जानांगौ अननानै हगारदो जाया 20 थाखासो होनदों नों बुरि 10 थाखाबो लाबोआखै खनायावसो दं होनदों गैया बुरि सोनानै दोनदों आयै गैया बुरि आं खमायबाय आयै आं साहा लोङाखै बुरि आं नोंखौ मानो थगायो आयै सार नायनो फैयाखै बिमारा बुरि बुरिबाबो साया आं लांथाराखै बुरि नों आंखौ मानो बेबायदि होनखो आं नोंनि गासिबो खोथाखौनो नोंगौखौनो खोन्थायो बाखि खालामो बाखि अब्ला नोंसोर गाबोननिफ्राय बनखौ दाननानै दाजासै आङो गाबोनहाय थगायना हरनोसै नोंसोर बे सिखौ दाना जादो बे फिसा साथामखौ बे सि दानायजोंनो फोरोंगोन न'आव लायबाबो हरगोन आं हरा थगायो फरिसाखौ एसे खिन्थागोन हरनानै कलेजफ्रा गासैबो थगायजोबग्रासो जाबाय सार एसे सिलायफिनबासो जाबाय नङाब्ला दाउ खासि जोसा माइरं बिबा जाबाय फुलनि दामखौनो बेसे मोनाबा नोंखौ दाउ खासि आं मिथिया जोसा माइरंखौनो जों मोनजाफेराखै मोननायनिफ्राय माइरंआ फानो थगायदों ओंखायनो फरिसा नांबाय थायो पाब्लिकजों